बयनिसिमबो खुलुमबाय। बे समावहाय बेखौनो आङो दिनैहाय खावलायनो सानदों जे लकडाउन जे बुहुमनाङैनो जे सोलिबाय थानाय फ्राय दिनैहाय मिडियानि थ्रुयै जोङो मिथिनो मोनदों जे दिनैहाय गासिबो भारतआवनो बा बिभिन्न कान्ट्रियावनो दिनै बे लकडाउनखौ मानिदों। मानो होनोबा बे मानिनाया जों साफ्रोमनिबो कर्तब्य। मानो होनना बुङोब्ला जाय मानिगोन बेनो दिनैहाय गाव गावनि जिबनखौ सेभ खालामनो हागोन। दा बे मथैनो दिनैहाय फ्राय भारत नाङैनो बे लकडाउनखौ मानिनायनि थाखाय साफ्रोमखौबो बा बिटिसि एरियानि साफ्रोमबो बिदा फंबाय बा बिमा बिफानिसिम आंनि साबायखरखौ जासिहरदों। दा बे समाव आं फंनैसो बेखौनो आं बुंगोन जे दिनैहाय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल सारखौ आङो हामबाय होनगोन आरो बेजों लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आं हामबाय होनगोन। मानो होनना बुङोब्ला जों साफ्रोमनि बिदा फंबाय जों साफ्रोमनि सुबुंनि थाखायनो दिनैहाय सान हर बे कर'ना भाइरासखौ माबोरै होबथानो हागोन बिनि थाखाय बियो सान हर दिनै खामानि मावगासिनो दं। गावखौहाय दिनैहाय जिरायालाबा गावखौ दिनै सानालाबा बेबायदि खस्थ' मावनायनि थाखाय बेखौ आंनि गोसो सिंजों हामबाय होननायखौ जासियो। आरो बे समावहाय आङो बेखौ बुंबावगोन जे दिनैहाय जेन'बा जोंनि मन्त्रि जे जेन'बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जे दिनैहाय फुरा आसाम नाङै दिनै आसामनि जेसेबांखि दिनै सुबुंफोर दं साफ्रोमनिसिम मोनसे आपिल खालामनाय जादों जे दिनैहाय जायफोर बिजनेस बा जेन'बा जायफोर साख्रि मावग्राफोर दङ जाय हायो बेबादि अनसुंथाइखौ सरकारजोंहाय लोगो नांनानै बे कर'ना भाइरासखौहाय हेफाजाब होनो थाखाय खावलायनो थादों। दा बेनिखायनो दिनैहाय जोंनि बिटिसि एरियानि जेसेबांखि बिजनेस मावग्राफोर बा साख्रि मावग्राफोर जायफोर दङ बिसोरो दिनैहाय जेन'बा अनसुंथाइ हरोबा हरनो हागोन आरो बेखौहाय मिडियानि थ्रुयै अलरेडि एकाउन्ट नाम्बार आरो IFC क'डखौ अलरेडि होखानाय जाबाय। बेनिखायनो बेखौहाय जायफोर जोंनि गोरिब दुखिया रायजो राजाफोरनि थाखायहाय हेफाजाब खालामनो जिथु हास्थायदोंबा बे नाम्बारावहाय हरनो हागोन। आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंबावगोन जे दिनैहाय जेन'बा जेरैबायदि बे लकडाउनावहाय जेरैबायदि जोंनि बिटिसि एरियायाव सांग्रां जानांगौमोन बेबायदि आङो सांग्रां जानायखौ जोंनि बिटिसि एरियानि बिदा फंबायफोरनि गेजेराव नुनो मोनाखै। मानो होनना बुङोब्ला दिनैहाय नोंगौ गोबां पलिटिकेल पार्टियानो दिनैहाय जोङो गाव गावनि कर्मिफोरखौ बिभिन्न एंगेलाव दिनैहाय जेन'बा खामानि हयथ' मावहोगासिनो दङ। मानो दिनैहाय जेन'बा दिनै बेबादि जेन'बा जोङो बिटिसि एरियायावहाय मा होनना बुङो सांग्रांथिखौ नुनो मोनाखै होनना बुङोब्ला जोंहा 4 तारिख एप्रिलाव जे इलेक्सन जानांगौ दंमोन बेयो दिनैहाय फासायनानै थाबाय। दा बेनिखायनो दिनैहाय बेफोरबादि फासायनाय थानायाव माब्ला जागोन जोङो दिनैहाय मिथिया, इलेक्सना माब्ला जाफिनगोन। दा बेनिखायनो दिनैहाय सर्ट टाइमाव जिथु जायोब्ला दा बेनिखायनो दिनैहाय जेन'बा जोङो बे खामानिखौबो दिनैहाय जिरायनानै थानायनि सम नङा होननानै हयथ' जिथु बिदि साननानै जिथु मावदोंब्ला बिभिन्न पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा बेफोरबादि जिथु बिथोन होदोंब्ला बियो जोंनि थाखाय खुब दुखुनांथाव बाथ्रा जागोन। मानो होनना बुङोबा दिनैहाय जोंनि थाखाय इलेक्सना देरसिन नङा। जोंनि थाखाय दिनैहाय जों गाव गावनि जिउआ दिनैहाय देरसिन। जों बयबो दिनैहाय संसाराव थांनानै थानो लुबैयो, मा गोरिब मा धोनि। दा बेनिखायनो दिनैहाय बे बेमारा गोरिब धोनिजों खोथा गैया, जातिजों खोथा गैया। दा बेनिखायनो दिनैहाय बे बेमारखौ दिनैहाय जेन'बा जोङो बे बेमारनिफ्राय गोजान दिनैहाय जेन'बा जोङो जानोब्ला बा बिनिफ्राय बासायनोब्ला जोङो दिनैहाय गाव गावनो दिनैहाय थि जानांगोन। दा बेनिखायनो जोङो बयबो दिनैहाय लिडारफ्रा दायित्व दङ। दा बेनिखायनो आं आपिल खालामगोन दिनैहायनि दिनावहाय जेन'बा जायफोर दिनैहाय मा होनो रिलिफ होनायनि जे खोथाफोर दिनै ओंखारबाय थादों। आं खोनानो मोन्दों सोरबा जेन'बा गाव गावनि पार्टि गाव लिस्ट बानायदों होनना जे बिदि खालामालाबानो दिनैहाय जेन'बा एज ए सरकारनि थ्रुयै जिथु गासिबो गोरिब दुखियाफोरखौ दिनैहाय जेन'बा मा होनो हेल्प खालामोबा आं खुब मोजां मोनगौ आरो दिनै आङो रंजानाय मोनगौ। मानो होनना बुङोब्ला दिनैहाय गोरिब गुन्द्राफोरा दिनैहाय जेन'बा खुनु दिनैहाय पार्टिजों खोथा गैया, बिसोर मोनजानांगौ थांनानै थानांगौ।
दा बेनिखायनो दिनै आं आपिल खालामगोन दिनैहाय जितु नों जिखुनु पलिटिकेल पार्टियानो जितु अनसुंथाइ होनो जितु लुबैदोंब्ला आंहा बहुत बुंनांगौ खोथा गैया खिन्थु थ्रु सरकारनि थ्रुयैहाय जेन'बा जे बे खामानिया इमप्लिमेन्ट जायो बा मावफुंजायो आं बेखौसो आङो दिनै खावलायदों आरो दिनैहाय खुनु रावबो जाति बा मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुंफोरानो दिनैहाय जे थालाङा जे मोन्थाय बे मोन्थायखौ जे बयबो मोननो हायो बे बिपदनि समावहाय आं बेखौनो खावलायगोन आरो बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायबावगोन जे दिनैहाय जेन'बा जोङो दिनैनि दिनाव कयेक दिन जोङो इलेक्सनखौ बा गावजों गाव एसे बखिलायनायखौ नाथ्रोदनानै दिनै जोङो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय सिन्था खालामनानै जोङो खामानि मावनाया जों बयनिबो दायित्व होननानै आङो सानो आरो बेजों लोगोसे आं बेखौनो आपिल खालामबावगोन जे दिनैहाय जेन'बा बेंगलर दिल्ली चेन्नाइ माद्रास बेफोरबादियाव दिनैहाय जोंनि बिटिसि एरियानिफ्राय खामानि मावनो थांनायफोर दङ आरो दिनैहाय बिसोरो मिडियानि थ्रुयै जों मिथिनो मोन्दों दिनैहाय फेसबुकनि थ्रुयै जों दिनैहाय मिथिनो मोन्दों गोबां दिनैहाय खस्थ' बिसोर सैनानै दं बेनिखायनो दिनै आं बेखौनो खावलायगोन जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरा जे बिनि सायावहाय गुरुत्व भाबै सिन्था खालामनानै दिनैहाय जेन'बा आसाम सरकार आरो दिनैहाय जेन'बा दिल्ली सरकारजोंहाय रायलायनायनि गेजेरजों बिसोरखौ माबोरैहाय दिनैहाय लाबोनो हागोन बेखौ सिन्था खालामनो नांगौ होननानै आङो सानो आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंबावगोन जे दिनैहाय जेन'बा एमपि दिनैहाय आजमल सार बेबो दिनैहाय जों खोनानो मोन्दों 1.5 कोटि दिनै होदों आरो बिभिन्न दिनै एमपि बा एमएलएफोराबो दिनैहाय बे कर'ना भाइरासनि थाखाय दिनैहाय हेल्पनि थाखाय गाव गावनि फान्डखौ दिनैहाय सरकारनो दिनैहाय दान होदों बेबादिनो आं लास्टआव बेखौनो खावलायबावगोन निस्सय जोंनि गेजेरावबो बिटिसि एरियायावहाय बेबादि जेन'बा मोदोम गुदुं बेफोरबादि दं होननानै आं फोथायो बेनिखायनो जे जेन'बा एकाउन्ट नाम्बारखौ होबाय बे एकाउन्ट नाम्बारावहाय जेन'बा दिनैहाय साख्रिआवला हक दिनैहाय जेन'बा नोङो बिजनेस मावग्रा हक साफ्रोमनिसिमबो आङो मोनसे खावलायनाय जे दिनैहाय गोरिबफोरनि थाखाय इसिबां जिथु सिन्था खालामदोंब्ला जों बयबो दिनैहाय जेन'बा बे एकाउन्टआव जोङो जोंनि थानायखिनिनिफ्राय जा हायो हरनानै जोङो गोरिब दुखियाफोरखौ बिनिफ्राय जोङो दिनैहाय बे गिख्रंथाव भाइरासनि गेजेरजों जे लकडाउन होदों बेवहाय जे खस्थ' सैनाङै बादि बे हेल्पखौ होयोब्ला मोजां होननानै आं बयनिसिमबो खावलायनायजों